सिगांथाराव सोरगोआव थानाय जोंनि अनसुला आफा इसोरखौ फोरबु जिसु ख्रिस्टनि मुङै हामबाय होनो आरो जोंनि सैथो गस्पेल मिउजिक इउट्यूब चेनेल नायगिरि बिदा फंबाय ख्रिस्टनि आंगो अनज्लायग्राफोरनिसिम जिसु ख्रिस्टनि गोजोननाय आरो अननायखौ बयनोबो जासिहरग्रोनाय जाबाय। बयखौबो गोजोन्थों। आं दिनै गोदान बोसोरनि सुंदो इसोरनि बाथ्रा बुंनो नागिरदों। गोदान बोसोर होनोब्ला जों दिन बोथोरफोरखौनो गोदान जाबाय होननानै सानो। बे जोंनि साधारन साननाय। नाथाय बे दिनानो, बे हरानो, बे सानानो हाबलाय ओंखारलाय जाबाय थायो। दिन एबा बोसोरफ्रा आवगायलांबायल' थायो। जेरै 2021 मायथाइनिफ्राय 2022 मायथाइसिम सौफैलायबाय। बेखौनो जों गोदान बोसोर होननानै बुंनाय जायो। बे जाबाय सुबुंफोरनि साननाय फारि। गोदान बोसोर होनोब्ला सांसारिक बाथ्रायाव गोदानै दाजानाय बोसोर एबा मायथाइ होननानै बुजिथावगौ। नाथाय बे बाथ्राया गोरोबनो हाया। मानोना दिनाबो गोदान महर लायाखै। हर सान एखे रोखोमैनो दङ। एकमात्र मानसिनि केलेन्डारनि हिसाब साननायासो फिरि गोदान जालांबाय थायो। सोरबा सुबुङा माबा मोनसे जिराद गोदानै आबिस्कार खालामनायखौसो जोङो गोदान होननो हायो। दा दिनैनि बाथ्राया मोननै रोखोमनि टपिक जायो। सांसारिक मोनसे आबिस्कार खालामनाय आरो इसोरनि रायजोनि गोदानै जिउ लुखांनाय। बे मोननै टपिकखौ जों दिनै मोननो हायो। इसोराबो गावनि सृष्टिखौ गोदान गोदानबो खालामलाङो आरो मानसिफ्राबो गावनि हानाय बोलोफोरजों गोदान गोदान आबिस्कार खालामो। दा जोङो नायनि बोसोरफ्रा जेरै आवगायलांबाय थायो बेबादिनो जोंनि सुबुंफोरनि जिउ सोलेराबो सिगांथिंजाय आवगायलांबाय थायो। माने जोंनि गासैबो बे संसारनि जिरादफ्राबो जामलांबायसो थायो। बे आरो माब्लाबाबो फैफिननो हाया। जेरै अख्रांनि माखासे हाथरखिफ्रा गोजों आरो माखासे हाथरखिफ्रा मोले मोले जोङो। बे मोले मोले जोंनाय हाथरखिफ्रा गोबाव बोसोर जाबाय। बिसोरहा जोंनायनि बोलो एबा पावारानो खम जालांबाय। बेनिखायनो बिसोरखौ जोङो मोले मोले जोंनाय नुयो। बेबादिनो बे बुहुमाबो जोबनायनि बोसोरथिंजाय आवगायलांगासिनो दङ। सृष्टि जायोब्ला जोबनायाबो दङ। नाथाय इसोरा जोबनाय गैया। बिनि रायजोआ अरायबो थाबाय थागोन। जों इसोरनि मानसिब्ला एबा सृष्टिखौ ख्रिस्ट'खौ फोथायग्राब्रा फोरबुनि गोदान जर बोलो खायदाखौसो मोननो हास्थायनांगौ। आरो जोङो गोदान गोदान बोलो साननायफोरखौ जोङो इसोरनिफ्राय मोननो हास्थायनांगौ। जों बे बाथ्राखौ जेसायानि लिरनाय बिजाब 40 अध्याय 31 पदआव नायब्ला जोङो मिथिनो मोनगोन। गोदान बे 2022 मायथाइयाव इसोरा मा मावगोन बिनि प्लानखौ इसोरासो खालामो। जोंनि गाज्रिनि थाखाय नङा, नाथाय जोंनि मोजांनि थाखायसो इसोरा मावगोन। बेनिखायनो ख्रिस्ट'नि अनज्लायग्रा बिदा फंबाय, बिब' बिनानावफोर, बे इसोरनि भबिष्यत बाणीफोरखौ नोंथांमोना एसे साननानै नाय। बे गोदान 2022 मायथाइया गिथावथाव
जागोनब्लाबो बयबो इसोरनाव नांथाब आरज खालाम उदै बासि इसोरा बिनायखौ खोनासंगोन। बिनि मावगोना जोंनि सैनांनायनि थाखाय नङा, जोंनि आसाखौसो जाफुंहोगोन। बे बाथ्राखौ जों मोननो हायो जेरेमियानि बिलाइयाव लिरनाय 29 अध्याय 11 पदआव बे बाथ्राखौ जों मोननो हागोन। ख्रिस्ट'नि लोगोफोर, जों अख्रां रायजोआव हाबनोब्ला गोदानै सारि जानांगोन, अब्लासो इसोरनि रायजोआव हाबनो हागोन। जों दै आरो जिउजों सारि जाथारनांगोन। बे बाथ्राखौ नोंथांमोना नायदो यहन्नि 3 अध्याय 5 पदआव। जों ख्रिस्ट'नाव थायोब्ला गोदान गोदान बोरखौ मोनथारनांगोन, मानोना जों बोरखौ मोननोसो ख्रिस्ट'खौ नाजावदों। जों गोदान महर लानांगोन आरो गोदान आखल आखु जोङो मावलांनो थाखाय नाजानांगोन। जिबौआ बिगुर गुस्लायब्लाबो जिबौ महरैनो थायो, नाथाय एम्फौ लाथाया गुस्लायब्ला सिखिरि जानानै बिरनो हायो। दा जोंनि जिबनाबो बेबादिनो एम्फौ लाथा बादि सिखिरि जानानै बिरनो हानाय जिबन जानांगोन। अब्लासो जोङो गोदानै गावनि जिउखौ लुखांबाय होननानै जोङो साननो हायो। जों सिखिरि महर लानांगोन आरो जोङो गोथार जिउनि दुआरे सोरगोआव जों बिरलांनांगोन। बे बाथ्राखौ 2 करिन्थि 5 अध्याय 17 पदआव नायब्ला जों नुनो मोनगोन। दा बे 2022 गोदान मायथाइयाव गोदान महर लानोब्ला जोङो बेफोरबादि खामानिखौ मावनांगोन। 1 नाम्बाराव जाहैबाय फास्टिं जों थानांगोन, उदै बासिनांगोन। 2 नाम्बाराव जों दशम भाग होनांगोन आरो बे दशम भागआ रेगुलार जानांगोन। आरो 3 नाम्बाराव जों बाइबेल स्टाडि खालामनांगोन। जों बाइबेलखौ सानफ्रोमबो ध्यान खालामनांगोन। 4 नाम्बाराव जाहैबाय जों गिर्जा रेगुलारलि हाबनांगोन। इसोरनि फरायसालियाव जोङो रेगुलार हाबबाय थानांगोन। 5 नाम्बाराव जों फेल'शिप लाज्लायनांगोन। आरो 6 नाम्बाराव महिलाफ्राबो रेगुलार महिला गिर्जाखौ खालामनांगोन। अब्ला जोंनि जिबनाव गोदान जर, गोदान बोलो आरो गोदान खायदाफ्रा फैबाय थागोन। इसोरानो जोंनो बेबादि बोरखौ हरगोन। ख्रिस्ट'नि लोगोफोर, बयबो बेफोरखौ नोंथांमोना मावदो। थांनाय बोसोराव हयथ' नोंथांमोना हास्लाबाखिसै, बे गोदान बोसोराव बयबो मावदो। गावजों गाव खेमा होज्लायदो। दागो गैयै, हेंथा गैयै आखल आखुखौ दादो आरो गोथार गोजों गोसोजों इसोरखौ हामलायदो। बेनिखायनो जों फिलिपिया 2 अध्याय 15 पदफ्राव जों नायबा नुयो इसोरनि फिसा जानांगौबा जोङो दागो गैयै जानांगोन। जों इसोरखौ हामलायग्रा जादों, जेरै दाउद राजाया इसोरखौ बिमायनो हामलायदोंमोन। जोङो गितफोरनि 130 अध्याय 6 पदआव नायब्ला जों नुयो पहरा होग्राफ्रा अखा नायनायखौल' हामलायो, नाथाय आं बिसोरनिखौ बांसिन इसोरखौ हामलायो। बे बाथ्राखौ दाउद राजाया बुंदों। आरो जों बिनि हामलायनायखौ नायबावनि गितफोरनि 42 अध्याय 1 पदआव बेबादि बुंबावदों दाउदआ, मै फान्थिया जेरै झरनाबारियाव दै गांनानै दैखौ लोंनो नागिरबायो, बेबादिनो आंनि जिउआ अरायबो इसोरखौ नागिरबायो। बेसेबां हामलायनाय नागिरनाय जिबन दंमोन दाउद राजाया। दा अनजायग्रा ख्रिस्ट'नि लोगोफोर, जोंनि जिबनाबो बेबादि इसोरखौ हामलायग्रा नागिरग्रा जानांगोन। अब्ला जों इसोरनि अननाय
बोरखौ जों मोननो हागोन। बे 2022 मायथाइयाव गोबां गोदान गोदान समस्याफोर फैगोन। डक्टरफ्रा बेमार आजारखौ रिसार्च खालामनो हानाय नङा, गोदान मुलिफोरखौ बहननो हानाय नङा, आरो बांग्रि, बारहुंखा, सारन्थाइ, दैबाना, अभाब आंखाल सौफैगोन। गिथावथाव महर लागोन बोथोरफ्रा। बेनिखायनो ख्रिस्ट'नि लोगोफोर, जों दिनै बे संसाराव थांनानै थानोब्ला जोङो इसोरनि गोदान गोदान बोरफोरखौ जोङो हामलायदो, नागिरदो। नागिर अब्ला नों मोनगोन। बेनिखायनो जोंनि जिबना नागिरनाय जिबन जानांगौ। नोंनि बायग्लिनाय, गब्लंनाय गोसोफोरखौ नों ख्रिस्ट'नि बोसोनजों गोदानै लुखांदो। अब्ला नोङो जिउआव नोंनि गोजोननाय आरो शान्तिखौ नों मोननो हागोन। बिदिब्ला ख्रिस्ट'नि अनजायग्रा लोगोफोर, दिनै जोङो बे गोदान बोसोरनि सुंद' बाथ्राफोरखौ जोङो मिथिबाय। जों बयबो गोदान गोसो, गोदान जिउ लानानै बे 2022 मायथाइयाव दावगालांदिनि। जोंनि न'खर जिउ खांनायफोरखौ ख्रिस्ट'नि बोरजों जोङो दावगालांनो हास्थायदिनि। थ' बिदिब्ला दिनै जोङो बेखिनियावनो सुंद' बुंनायखौ दोनथ'बाय आरो फैगोन दिनफ्राव जोङो लोगो लाज्लायगोन। नोंथांमोना अन्नानै आंनि बे इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक आरो शेयार खालाम, जाहाथे फैगोन दिनाव गोदान गोदान भिडिअखौ नोंथांमोना मोननो हानायफोरबादि। हामबायसै, बयखौबो गोजोननाय लाबावबाय। गोजोन्थों। आमेन।